नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो खेबसे हरफिननाय जाबावबाय दिनै जानुवारि 1 तारिखनि थाखाय जेबो गैया माने दंनायालाय बयलार चीटिंग करता है तू किन्तु दाम खमनि आरोना नोंथांमोनानो लांदो जोंहानिया दिनैनिया बयलार बेदरसो थौदो स्टार्ट खालामनोसै नङा होमबा बयलार बेदर आयै गेब्लेजोब्बायसो फाग्ला रोंगोना रोङा जाखोसाय रोङो मानो रोङा नै एफा मोजां रोंथारदों आं नोंसिनियाव मा होनो दैयाव बोरैबा नुदों कालारखौबो स्रां ना स्रां नुखायो मोजां आंनियाला र' नै बियो बिब' बिखौ दायो खावगोन जों खावगोन होननायावथ' बैसो सानबासो दायोसो दा गाबावसिगोन खावसिगोन आरो दा जों जागोनसो दहायनिफ्रायनो गोदाबाय 1 घन्टासो जाबाय दाबो गोदाखाङा रोंखाया मानसियानो आया रोङा जायो नामा सोरबा नुवाखै नै सामु रोङाबालाय माथो सोंदो माखासे माबाखौ मानसियालाय एसे रोंनायालाय रोंदोंमोन खिन्थु एसे लिजि आरो मानसिया एक्सपिरियेन्सआलाय दोङो खिन्थु गैया जेनेबा दानबाय थाया नालायथो बेनिखायनो सिगांनो पास जाखाजोबनायमोन इफोरावलाय खिन्थु दा फेल जाफिनबाय माने दायो माबालाना मावनाय जाथारला बेनिखायनो आरो गाइसफोर दाबो गोदाहाङा आंहा बिदिं संनो जगार लाखाजोबना दोनदों नहीं जानानै जाबाय दे बेदरा एसेबां जाबाय ओमफ्राय बिसोर नै खर' सावजानो नागिरदों दा आइथिं नायलांबाय थादो गाइसफोर बेदरा दै होजासिगोन माइनि खेबसे ओमफ्राय जा गुदुं आरो बेदरखौ नायबाय आलार हुदों नुवाखैथाय गाइसफोर बेखिनियानोसैमोन भिडिअ'आ भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबालाय मिथिखादो बुंलायनांगौ दरखार गैला दा मा होनो गाइसफोर एसेनोसै दोनथ'लायनोसै जानायसिम लांनो हाला भिडिअ'खौ जानोसै आरो दा बाय बाय रानबावनांगौ एसे